खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 3 मार्च मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। फिसा फिसा बाथ्रायाव दावराव दावसि सोमजिनो हागौ, सोमोन्दोआ बायगोन। बृष राशि, गोसोआ उरां फारां जानो हागौ, मावनो गोनां हाबाखौ मावनो लानो रोंनाय नङा। मिथुन राशि, गोथार साननाय हनाय सोमजिगोन, गोथार खामानिखौ मावफुंना लानो हागोन। कर्कट राशि, नोंथाङा सोरजोंबा फानदाय जानो हागौ, गोसोखौ मोजां मोननाय नङा। सिंह राशि, नोंथाङा गावनि गोसो बायदि हाबा मावनो हागोन, मोजां सान। कन्या राशि, गावनि आंगोजों नागारजानो हागौ, साना दुखुजों बारलांगोन। तुला राशि, गोसोआव रंजाखांनाय सोमजिगोन, गोजान जायगायाव दावबायहैनो खाबु मोननो हागौ। वृश्चिक राशि, जिउनि आंगो लोगो मोननो हागौ, गोसोआ गोजोननाय मोनगोन। धनु राशि, नोंथांनि खामानिफोरा उलुं गुजुं जागोन, जेथोगोनां सान। मकर राशि, नखरनि सुबुंजों बाथ्राफोरा गोरोबनाय नङा, दावराव दावसि सोमजिगोन। कुम्भ राशि, फालांगियाव मुलाम्फा गोनां सान, रांखावरि आरजिनो हागोन। मीन राशि, गोसोखौ जोबोरैनो सान्थि मोनगोन, आद्रा जानाय खामानिया जाफुंनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।